सरसा खालामनांगौथ' जेबो गैयामोन। मानगोनां बिस्वजित दैमारि, जाय सुबुङानोखि गोलाव समनिफ्राय बर'नि माहारियारि आफादफोरजों लोब्बा थाबोनाय आरो गोबां खेब एमएलए जानाय, 3 रायजो सभानि एमपि, जाय गोग्गो आरो गोसो गोथारै हारिजों लोगोसे गुबुन बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथाङा खामानि मावबोदों। आरो बुंनो थाङोबा आसामजों लोगोसे नर्थ इस्टनि जिবিলাক आवाज, जिবিলাক जेंनाफोर दङ, बेफोरखौ रायज्य सभानि एमपि जानाय थानाय समाव बिथाङा गोख्रों रावजों बुंदोंमोन, दरखार जायोबा आसामखौ नागारना हो होननानै बिथाङा गोख्रों रावजों, जायनि थाखाय बिथाङा आसाम टाइगार, नर्थ इस्ट टाइगार होननानै बिमुं मोनदों, नङा होमबा? दिनै माखासे मानसिफ्रा आसलथे मा जायो, माखासे मानसिफ्रा मालायनि सुखुआव दुखु मोनो। मालाया जुदि सुखु जायोबा, मालाया जुदि देरहासार जायोबा, माखासे मानसिफ्रा दुखु मोनग्राबो थायो। आरो बिसेसके मा बुंनो, गुबुन हारि, नङा होमबा? जोंखौ जाय मानसिया लै लै सै सै खालामबोबाय थायो गोदोनिफ्राय, बेबो दाबो जे थावरिना दं, बे खोथाखौनो जों बुंनांगोन। थारमाने दा ओरैबायदि बुंदों, मोनसे खोथायाथ' जोबोद दुखुनांथाव जे आसाम बिधान सभाखौ, आसाम आयेन आफादखौ कामाख्यानिफ्राय पुरहित लाबोनानै गंगा जलजों फोथारनांगौ होननानै। बे फोथारनांगौनि ओंथिया मा? बिस्वजित दैमारिया ट्राइबेल जानायखाय एबा बर' जानायखाय, बे माबानि मासियाव जिरायनायखाय, स्पिकारनि मासियाव जिरायनायखाय बे सुवा जाबाय, नङा होमबा? बेथ' गिदिर सोंथि बियो। गथिखे बे जाय मानसिया बुंदों, बे जोबोद अभिजित शर्मा, बे सोंखारि जाथाव आरो जोंनि थाखाय दुखु नांथाव। जों साफ्रोमबो ट्राइबेल मानसिफ्रा दुखु मोननो गोनां बाथ्रा होननानै आं सानो। थारमाने दिनै बिस्वजित दैमारि सारा मोनसे मोजां खामानि मावदों। बुंनो थाङोब्ला जे नों जुदि मोनसे थांखियाव थायोब्ला, बबेबा थाङोब्ला, थांबाय थानाय समाव लामायाव सोंनाय सैमाफोरखौ जुदि नों होसोथिं होसोथिं अन्थाइ हाथर खुबैथिंलांबाय थायोबा नोंनि थांखिसिम मोनहैया। बिथाङा जेखि बुङा, जिहेथु गाव जेबो मावदों मावा बे उननि खोथा, नङा होमबा? जेबो बुङालासिनो सिरि थानानै दिनै जे फिन आसामनि सासे मन्त्रि, केबिनेट मन्त्रि मोनफिनबाय, बे मन्त्रि मोनफिननायनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिथांनिसिम गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बिथांनिसिम जासिहरदों। बिथाङा जिहेथु जोंनि बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि माखासे जेंनाफोरखौ लानानै आगुनिफ्रायनो सांग्रां आरो गोबां हेफाजाब होबोबाय थादों आरो जों आसा खालामदों बिथाङा नांगौबादि बिफानारि मोनसे मिनिस्ट्रि बिफान मोननानै जोंनि बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय, सेरखाय बेरखाय थानाय बर'फोरनि माखासे जिबिलाक जेंनाफोर दङ, बिथांनि दारै सुस्रांजागोन होननानै आंहा फोथायनाय दं।